खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय दिनैनि बे मोगा-मोगि आयदायाव आंजों लोगोआव दङ बर'नि सासे राफोद फावखुंग्रि जायखौ नोंथांमोना गोबां बर'नि फिल्म एलबामफ्राव नुनो मोन्दों नाथाय दिनै नोंथांमोना खाफाल गोनां दिनै महिलारी वाइड एंगल चेनेलनि जोहै नोंथांमोना बिथांखौ लाइभ नुनो मोन्दों इन्टारभिउआव गिबियावनो मेडाम पाम्पुलि नोंथांखौ बरायबाय महिलारी वाइड एंगल चेनेलाव दिनैनि मोगा-मोगि आयदायाव जों गोबां खोथा सावरायगोन नोंथांजों गिबियावनो नोंथांखौ आबुं सिनायथिखौ होनो खावलायग्रोबाय खुलुमबाय आंनि नामा पाम्पुलि गयारी आरो आं क'क्राझारनि आंनि गामिया जादों मैदेर खर' नोंथाङा बे बर'नि थियेटार जगताव फैनाया बेसेबां बोसोर जाखो आरो फैनायनि थांखिया मा थियेटाराव आं बांद्राय गोबाव जायाखै नै एबारसो 2019 नै एबारसो सोलिफु बोसोराव ओमफ्राय दानिया थियेटाराव फैनायनि माबाफोर थांखि दङमोन नामा नोंथाङा थियेटाराव फैनायनि थांखिथ' जेबो गैयामोन आङो फिल्म लाइननिफ्राय थियेटाराव हाबनाय बयबो अकस्मात मानसिफोरा एसे शक जादों आरो फिल्मनिफ्राय थियेटाराव फैनायखौ बे नङा जे आं फिल्म गारदों बा बर'आव फिल्म खालामला बे नङा आं खालामबाय थागोन आरो थियेटाराव हाबनायनि थाखाय माने बेबो मोनसे एक्सपिरियेन्स बेखौबो जोङो मोननांगौ बा सोलोंनांगौ सोब बुस्थुखौनो जों सोलोंबासो रोङोथ' स' आङो बेखायनो थियेटाराव हाबनाया बेनो जे आं फिल्म लाइनाव फिल्म खालामनानै केमेराजों मोगा-मोगि माबायदि मोनो आरो जे थियेटाराव हाबनानै ज' लाइभ श' होनो आरोना बेखौ आङो जेनेबा थियेटारखौ मोजां मोनो स' बेहायनो जेनेबा रायलाय होनलाय बयबो माबानायाव आरोना हाबनाय जादों आरो थियेटाराव थ' गोबाङानो दा सोरां मन्जु थियेटारनि हेफाजाबै नोंथांखौ नुनो मोन्दों स्टेजाव सिगाङावथ' जों गोबां एलबाम बा फिल्मफ्रावसो नुनो मोन्दोंमोन थ' माखासेया दिनै थियेटारनि जोहै नोंथांखौ लाइभ श' होननांगोन बेखौ लाइभआनो जाहैगोन कारण फिल्म होनना बुङोब्लाथ' जों काट लकेसन चेन्ज खालामो थ' बे बिथिङाव मोनसे कुइसनखौ आं सोंनो जोबोर गोसो जादों आरोना थियेटाराव जेता जों माने जेतिया रिहार्सेल खालामो अब्लासो नोंथांमोननो गासै स्क्रिप्टखौ होनाय जायो थ' नोंथांमोना जेला माने मोनाबिलि समाव जेतिया स्टेजाव ओंखारो बै समाव नोंथांमोननो सोरबा बुंहरनाय सोरबा थायो ना नोंथांमोना डाइरेक्टलि माने स्टेप बाय स्टेपाव फैयो बे डायलगफोरा थारमाने बे ओरैबायदि फ्रन्टार होनो आरो बेखौ फ्रन्टार माने जेला जों फार्स्ट स्टेजाव गाखोयो बे समाव फार्स्टआवथ' जोंनो एसेबाबो माने मालाबानि समाव सबनि माइन्डआ सब समाय एखे समानै थाबाय थाया ओमफ्राय बेनो आरो जों माबा मोनसे बावनो नागिरबा फ्रन्टारा सब समाय थानांगौ साइडआव खिन्थु कन्टिनिउलि बुंहरनांगौ बे नङा आरो एसे जों माबा आं जुदि बावहां जानो नागिरबा बै मानसियाबो फ्रन्टारा एसे थाल लानांगौ जों मा केरेक्टाराव थांगासिनो दं स' बेनो जों एसे ओरै थुखोहरो आरो बे एसे बुंहरसै ओमफ्राय जों बिनि उनाव जोंनि माखासे डायलगखौ जों बुंनांगौ आरो खिन्थु बेनो दाथ' जोंनो नांला आरो नांला फार्स्टआव नांगौ जादोंमोन मोननै मोनथामसो स्टेजआलागै माबा जायो आरोना मोननै मोनथाम स्टेज ओमफ्राय नोंथाङा जिहेतुके थियेटार जगताव गोदान बे बोसोरावसो गासै 32 बे बिथिङाव नोंथाङा जे गोबांथ' बे स्टेजाव गोबां नायगिरि थायो बे बिथिङाव नोंथाङा फार्स्ट टाइम ओरैबायदि माबा मोनसे शक जादोंमोन नामा माने गिखांनाय फैयोमोन नामा जे रायजोखौ नुनानै रायजोफोरखौ नुनानै माने गिखांनायाव जोंना मा प्रेक्टिसावनो मालिका चन्द्रकान्त मुसाहारि आं आयं होनो स' आं नाम लाबाय आरो आं नाम लाफेरामोन दिनै आं नाम लाबाय बे आयंनाव माने प्रेक्टिसाव ओरैबायदि जाखायो माने फार्स्ट जों जेला रिहार्सेल खालामो जोङो फार्स्टआव बिदिनो ग्राउन्डआव खालामग्रोगोन ग्राउन्डआव खालामखांनानै डायलगखौ जेला प्रेक्टिस 10 डेज जागोन आरो 10 डेज ग्राउन्डआव खालामनानै बिनि उनाव मिउजिकजों आरो 5 डेज बा 6 डेज मिउजिकजों खालामगोन बेनि उनाव मा खालामो आयंआ गावनावनो ग्राउन्डआ गिदिरखा नालाय जायगाया बेहायनो सेम स्टेज जों दा स्टेज गाबोगासिनो दं बे स्टेजखौनो बानायदों आरो गावनि फिल्डआवनो बानायदों ओमफ्राय बेहायनो बे स्टेजाव गाखोनानै जों जेरै एक्टिं खालामनांगौ मिउजिकजों गासिबो जों बे स्टेजावनो बानायजोबनांगौ आरो प्लास मा जों माने बै रायजोफोर नायबा एसे गिनाय माने भाब फैयो आरोना बे मानो दा गैया होनबा बे जों जेला रिहार्सेल खालामो बे समाव मालिकनि जोंनि आयंनि आरोना थियेटार मालिकनि बिनि रायजोफोरा गामिनि मानसिफोरा बर'फोरा फैनानै जिरायनानै नायफैयो आरो स' बे नायफैनायाव फार्स्टआव जोंबो एसे गिदोंमोन मारै बुंगोन लाजिगोन आरोना बिदि फैदोंमोन आरो लाजिनाय मानाय बिदि फैदोंमोन ओमफ्राय दा बिसोर नायफैयै जोंहाबो साहसआ बारायलांबाय आरो माने बिनि उनाव दा गिनाया बांद्राय गैया
जों रिहार्सेलावनो मोनखाजोबखाबाय नालाय बेनिखायनो दाथ' होमबा नोंथाङा फिल्मनि जिथु एक्टिं खालामबोदों बेजों लोगोसे थियेटारजों माखासे माने भास्ट डिफारेन्स दं होनना साननांगौ आरो ना डिफारेन्स दङ मानो होनब्ला फिल्माव जोंहा डायलग मोनसे जाबाय मोनसे स्पट जाबाय सर्ट दानलायबाय आरो लोगोसे माबा मोनसे बुंनाया मिस्टेक जायोबा बेखौ काट खालामबाय नाथाय थियेटारावथ' बेबायदि चान्स गैया थियेटाराव बेबायदि चान्स गैया माने स्टार्टिंनिफ्रायनो जोबजासिम आरो स्टार्टिंनिफ्रायनो जोबजासिम ओमफ्राय मेडाम दानिया बे सोरां मन्जु थियेटार जिहेतुके जोंहा 46 इयार्स रानिं होनना बुंदों ना बे बिथिङाव नोंथाङा 46 माने 46 इयार्सआव आगान होदों नोंथांनि बा फार्स्ट ना बे बिथिङाव दासान्दिहालागै 32 जिहेतुके स्टेज जोंहा अलरेडि सोलायबाय दं होननानै खोनानो मोन्दों बेवहाय बेसेबांसो अनसायनाय मोन्दों नोंथांमोना रायजोफोराथ' गोबाङानो अनसायदों गोबाङानो नायफैदों आं सानो नायगिरि बिथांमोनखौ बयखौबो होनो सानो जाहाथे जोंनि सोरां मन्जु थियेटारखौ माने दा 47आव आगान सुरगासिनो दं 47आव आगान सुरगासिनो दं आरो नायगिरि बिथांमोना जेनेबा थियेटार होनोबा मा मालाबा नायो मालाबा नाया मालाबा नायो मालाबा नाया मा होनो होमबा स्टेजनि प्रब्लेम बेखौ होनो आरो स्टेजनि प्रब्लेम आरो स्टेजनि प्रब्लेम मानो लाबोयो होमबा जुदि रायजोफोरा नायाबा जेरै फाइनान्सियेल बेखौबो एसे साननांगौ दा 46 मानसिफ्रा सानगोन 46 जाबाय 47आव आगान होबाय दाबो मानो माने डेभेलप जायाखै माने स्टेजफ्रा मानो मोजां नङा बेखौ सानगोन खिन्थु मा फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय किसुमान बुस्थुआ माने दाबो जौगानो हायाखै आरो जों दा जेसेबांखि जोंनो नांगौ स्टेजआ जानो हागौ एसे बायला जिला माबा मोनसे खिन्थु जोंनो नांगौखिनिखौ जोंनि मालिकआ जोंनो होदों आरो माने बेखिनिखौ नोंथांमोना मोनफुंनो हादों आरो थ' दिनै बर'नि थियेटार बुङोब्ला दिनैनि तारिखाव माने दिनैनि बे बोसोरालागै 2019 लागै दिनै जोंनि बर'नि गोबां नायजाबफ्रा नायजाथाव जाबाय साउन्ड लाइट डायलग बायदि माने एफेक्टआ मोजां जाबाय आरो आं माखासेखौ बे बोसोरनि सोलिफु बोसोरनि थियेटारखौ नायबोदों नोंथांमोननि बे सोरां मन्जुखौबो नायखांबाय लोगोसे आलायरनखौबो नायबाय बे बिथिङाव नायजाथाव साबजाथाव जादों स' नोंथाङा सासे बे थियेटारनि एज ए मेन एक्ट्रिस हिसाबै रल लानानै दा नोंथाङा माबायदि फिल खालामो माबे मोनसे नायजाबा नोंथांनि कारनै साबजाथावसिन जादों मानो होनब्ला बेवहायथ' जों मिथिनायाव मोनथाम नायजाबखौ लानाय जादों बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन मोनथाम नायजाबाबो मोजां आं गाज्रि मोना मोजाङानो मोननैयानो जोंनि मालिकआनो लिरखानाय दा आं मोनथामखौबो मोजां मोनो दा बेफोरनि मुंखौ बुंफोरनानै फार्स्टआ जाबाय सानजानि अलंबार नेक्स्ट सोर जागोन आंनि फिसाय बिनि उनाव लैथोमानि गुथाल मोनथामबो मोजां माने जोंनि जा मा होनगोन बेखौ समाजजों गोरोबनाय आरोना समाजनि दुखु सुखु एन्टारटेनिं बायदि माबाया बेवहाय नुनो मोनजोबदों आरो बेनिफ्राय जों गोबां सिखायनो गोनां दङ खारन मोनसे नायजाब लिरग्राया बा सासे नायजाब लिरग्राया गोबां माने मेसेजखौ बेवहाय होयो आरोना जोंनि सोलिफु समाजनि जानाय लोंनाय गासै कालचार जिहेतुके जोंहा बर'आ मोनसे रिच कालचार गोनां माने जौगा थाखोनि जोंहा हारिमु दङ होनना बुङो थ' बे बिथिङाव जों थियेटार जगताव गासैखौबो आबुं नुजानाया मोजां आरो नुजादोंबो स' मेडामखौ आं मोनसे खावलायगोन बे मोनथाम नायजाबनिनो नोंथाङा मोजांसिन बे सोलिफु बोसोरनि डायलग जिखौ जों माने बांसिन मोजां मोनहोनो हादोंबा नोंथांनि मथै थ' बेखौ एसे बुंफोरनानै होनो खावलायनाय थाखाबाय आरो आं लैथोमानि गुथालखौ होनगोन आरो लैथोमानि गुथाल नायजाबनिखौ होनसै आङो आं बेहाय सासे अफिसार पुलिसनि फिसाजो जादों आरो अफिसार पुलिसनि फिसाजो आं ओरैनो फिसा मोनसे डायलगबो होगोन आरो र' मामोनलाय बावलायलाङो र' आं गोसोखांनि एसे आफा आकाशा थांबायबो मा रायलायलांखो बियो बेनो थिगानो दङ बुंनानै माने जोंथ' माने मा होनो स्टेज होनना बुङोब्ला जों दा मोनाबिलियाव जाखो नायगोन बेवहायथ' गोबां एफेक्ट थायो लाइटिं साउन्ड एफेक्ट बायदि थानायनि कारणे बांसिन माने गोजौ थाखोनि खोनासङो अब्लाबो जों दिनै बे मोगा मोगिनि गेजेरजों नोंथांनि सुंद' माबाखौ नुनो मोनबाय बेनो गोजोन्थों थ' गोबां मिथिबाय थियेटारनि बागै स' बे खेबाव आं नोंथांनाव खायसे पार्सनेल माने नोंथांनि बागै सोंनो नागिरदों नोंथाङा बे थियेटाराव फैनायनि अनगायैबो माबाफोर पार्सनेलि खामानि मावबोदोंमोन नामा आङो थियेटाराव फैनायनि आगोल आङो टिचार जब मावदोंमोन माबा प्राइभेट मिशन स्कुलाव ओमफ्राय दा बेनिफ्राय बिदिनो एसे इसु दंमोन आरो ना सिङाव आरो प्राइभेटबो दरमाहा एसे खम जायो सेलारिनि खोथा थायो बेनि थाखायनो आं गारथ'नाय जानानै फिल्म लाइनाव हाबफिनदों आरो दानिया फिल्म लाइन होनना बुङोब्ला जों माखासे खोन्थाखौ आरो सावरायबावगोन जिहेतुके जोंहा
2 in 1 मेडामा दासान्दि 2 in 1 जोंना थियेटारावबो दङ बेनि अनगायैबो सिगां बिथाङा मख'खादों सिगाङावनो जे चाइल्ड एक्ट्रेस हिसाबै फैदोंमोन स' बे गोलाव जार्नियाव बिथाङा गोबां माने बर'नि फिल्म इन्डास्ट्रियाव माने एक्सपिरियेन्स लाबोबाय दा गिबियाव आं सोंलुखौ सोंनो नागिरदों नोंथांनि गिबिसिन फिल्मा एज ए एक्ट्रेस हिसाबै मायामोन गासिबोथ' एक्ट्रेसआनो ओमफ्राय दा सबसे बेस्ट आंनिया दा सबसे बेस्ट मोननै दं उदां रोमै रोमैखौथ' आं सबसे बेस्ट माने बेस्ट जोंनि गानबो बेस्ट बेखौ गोबाङानो अनसायदोंबो खैना सान्थि खैना सान्थि बे मोननैनि माने एक्ट्रेसआनो दंमोन नोंथांना जोंथ' नायखादों थ' मोजाङानो ओमफ्राय चाइल्ड एक्ट्रेसनि खोथा बुंदोंमोन नोंथाङा चाइल्ड एक्ट्रेस आं जेरै क्लास 4-5 मोन होमबा आं माने 4-5 जायखिजाया बिसोर मोननैयावनो आरोना क्लास 4 क्लास 5 बेहाय आं चाइल्ड एक्ट्रेस थरथिंसे मोदैयाव थरथिंसे मोदैयाव नायदोंमोनथ' माने मोजां अनसायजादों थ' थिगानो दङ ओमफ्राय थियेटारनि अनगायैबो नोंथाङाथ' दा सोलिफु बोसोराव थियेटारावनो दङ बेनि अनगायैबो नोंथांना इयुन थांखिया मा जे नोंथाङा फिल्म लाइनावनो थांबाय थागोन ना नोंथाङा माने पार्सनेलि माबाफोर जबनि चइस दं नामा माने साकरि जुदि आङो मोनोबा जब डेफिनेटलि मावगोन आरो मानो होनबा थांना थानो थाखायथ' माबा मोनसे खालामखानांगोन आरोना आरो बे नङा जे जब मोनाबा जे जों जेबो गैया बे नङा आरो थांनानै थानायाथ' माबा मोनसे खालामखानांगोन जबखौथ' मावथारनांगौ बेबो नङा जुदि चान्स मोनोबा जुदि सोरबाफोर अनसायनानै होयोबा अबभियासलि आं जब मावगोन आरो थारमाने गोदो गोदायनिफ्राय जोंना मामोन जों गोदो गोदाय उन्दैनिफ्राय मा नुबोदोंमोन जोंनि बिमा बिफानि कनसेप्टआ मा जायोमोन बाबा स्कुलाव थां फरि साकरि लानांगोन मोजां मानसि जानांगोन नाथाय बे कनसेप्टआ जोंना चेन्ज जानांसिगौ मानो होनब्ला दिनै ग्लबेलाइजेसन दिनै 21st सेन्चुरि जाहैबाय बे बिथिङाव जोंहा साकरियाल' जे मोनसे थांना थानायनि लामा बे नङा मानो होनब्ला सेल्फ एमप्लयड होनोब्ला टाइमा निजेनि बस होनना बुंथियो दा जेरै नोंथांमोना निजेनो सेल्फ एमप्लयड होनना बुंनांगोन मानो होनब्ला बेवहाय थियेटार जगतावबो फैबाय थ' थांना थानायनि कारणे जों बेबायदिनो सोलिलांनांगोन थ' बे नङा जे साकरियाल' मोनसे साकरिखौल' मावथारनांगौ बे नङा जों गावनि रोंगौथिखौथ' लाखाथारनांगौ खिन्थु रोंगौथि जानानै जे साकरि मोनथारनांगौ आं फरायनानै साख्रि लाथारगोन साख्रि मावथारनांगौ बे नङा आरो आजिखालि बुहुत खामानि ओंखारबाय फिसा गेदेर खामानि दं मावबानो जे फिसा खामानियाबो गिदिर जायो बेखौ साननानै लानांगौ आरो थ' मेडामनिफ्राय लास्टलि मोनसे सोंलु सोंबावनो नागिरदों बे थियेटार जगतनिनो माने मस्ट इम्परटेन्ट जोंनिया ओरै जानांगौ थियेटार जगतजों नोंथांनि बायदिब्ला फिल्म इन्डास्ट्रिया बेसेबां सोमोन्दो थायो होननानै नोंथाङा भाबियो सोमोन्दो माने डिफारेन्ट बुहुत डिफारेन्ट दं दा जोंनि केमेरायाव जोङो सब केमेरायाव थानानै जे माखौबा जानांगौखौबो दोनथ'लायनांगौ आरोना र' दोनथ' जायाखै बेबायदि आरो खिन्थु जोंनि थियेटाराव बिदि नङा थियेटाराव जुदि नों स्टेजाव गाखोबाय स्टेजाव गाखोनायनि उनाव नोंहा मा डायलग दं नोंहा फकासआ बेयाव थानांगौ आरो खिन्थु बे नङा जे ओइ रथ' होननानैबो थाथ'नो हाया मानो होनब्ला बे लाइभ जायो लाइभ श' बेवहाय अडियेन्स दं ओमफ्राय थियेटारा बेसेबांसो घन्टा दा सोलिगासिनो दं ओरैनोथ' 3 माने बेखौ मा नाटिका होनोना नाटिकाजों लानानै ना मेन टपिकखिनिया नाटिकाखौ लानानै 3.5 घन्टा बिदि जागोन 3.5 घन्टा दाथ' नोंथांमोना बेहाय जा हावलि दख'रा आनसलिकनि बानजायनायाव नोंथांमोना फैदों दिनै नैथि हराव थ' बेवहाय माबायदि अनसायनाय मोनदों रायजोफोराथ' बहुद मोजां मोनदों आङो फार्स्ट जेला जोङो बेहाय नैबे मा जायगा बे बागापारायाव जेला जों आगान होफैयो गारिनिफ्राय ओंखारो बेबो सानै साथाम बर'फोरखौ नुदों आं बे समाव आं सानबाय आरोखि मानसि जागोन ना जाया बिदि सानदों आरोना आरो एसे दुब्लि बारिबो नालाय फैजेननायाव मानसिया जोंना स्टेजआ एसे दुब्लियाव जाहैदों नालाय गोजानबो मोरै थांगोन आं बेखौ सानदों आरो बोरै थांगोन ओमफ्राय जेनेबा गामियाव रायजोफोरा बेसे बुरजा मानसिफोर दं बिदि सानदों आरो दाना जेला जोंखौ जायनि न'आव दोनदों बे आदै मादैमोनहा ओरैबायदि मोजां सोंबाय बे माबायदि जायगाया ओमफ्राय मानसिफ्रा बर'फोरा बेसे दं दाना मादैमोनहा खिथाबाय आरो ओरैबायदि ओमफ्राय आं सानबाय दे खिन्थु जेला जों देलायखांनानै मोनायाव जेला स्टेजाव सौहैयो ओरैबायदि लैहोर मानसि फैदों आरो मबे खनानिफ्राय फैदों आश्चर्य मोनबाय आरो आङो खिन्थु मोजां मोनदों आरो जायगाफ्रा मानसिफ्राबो फैनानै रायज्लायफैदों बहुत मोजाङानो बहुत मोजां रेसपेक्ट खालामदों आरो माने थासारिया मोजां स' नोंथांमोना दिनै नैथि हर आरो नैथि हराबो मोजाङै जाफुंथों बेखौ जों आसा फारियो लोगोसे बावैसो सिगां नोंथांमोननि बिगोमाया जोंखौ स्पेसियेलि इनभाइट खालामदों नायनो थ' सम फैदोंसै मोनाबिलि सफैब्ला जों फैगोन आरो बेवहाय जों माखासे एंगेलखौ नायबावगोन आरो जे बर'नि बे थियेटार जगता बेसेबां आवगायनो दं बेयो बा मा बिथिङाव जों जिहेतुके जों दिनै मोगा मोगिनि गेजेरजों माखासे नोंथांमोननि एक्सपिरियेन्सखौ लादों आरो बेबायदिनो एक्सपिरियेन्सआ थांबाय थागोन स' आब'आ मोनसे खोथाखौ आरो बुंबावनांगौ जे नोंथाङा बावैसो सिगां जों माने क'क्राझारनि हल्टुगावआव जितु 3rd बड' फिल्मनि एवार्ड जादोंमोन बेवहाय थांदोंमोन बेवहायथ' नोंथांखौ लिंहरनाय जाखादोंमोन
बेहाय आंखौ इनभाइट खालामदोंमोन खिन्थु आंनि थियेटाराव थानाय हिसाबै आं सहैयासै आरो बेहाय आं सानदोंमोन जेला फन खालायदोंमोन आं होनदोंमोन आंना जुदि थियेटारा जुदि क'क्राझारनि एसे खाथियाव जायोबा आं डेफिनेटलि आं नुजाहैगोन आं बे खोथाखौ बुंदों गावस्राबो गोजोननाय मोनदों आरो सानदोंमोन फैनो हाबा मोजां जागौमोन दा आंबो थांनो सम होनो हायासै ना बेनो जादों आरो जों थांदोंमोन बेवहाय जोंखौ स्पेसियेल लिंहरनाय जादोंमोन लोगोसे बेवहाय जों नायना मोनसे फिल खालामदों दिनै बर' फिल्म इन्डास्ट्रियाबो जोबोद दावखोबाय आरो लोगोसे नोंथांमोननि बिहोमा जिहेतुके दङ मेन नोंथांमोनखौनो बुंनांगोन लोगोसे नायगिरिनिबो स' दिनै मोगा मोगियाव गोबां नोंथां बे खोथाखौ मिथिबाय थ' लास्टलि मोनसे कुइसन सोंबावगोन आङो थ' नैबे थियेटार जगतआव जोंनि जा बर' हारिमु मेनलिथ' जोङो समाजजों गोरोबनाय माखासे नायजोबखौसो लानाय जायोना बे बिथिङाव थियेटार जगतजों बर'नि हारिमुवा बेसेबां नुजाखाङो बर'नि हारिमु होनोबा बेनो जे आं बेखौनो होनो सानो जे थियेटारखौ बयबो नायफैनांगौ आरो जोंनि बर'फ्रा दा किसुमान ओरैबायदि दं नायफैया दा जोंखौ होनो जौगालांनायनि थाखाय हारिमुखौ लाखिनो थाखाय ओंखारनांगौ जों दा ओंखारबाय हारिमुखौ लाखिनोबो ओंखारबाय नुजाबाय खिन्थु दा मा जोंनि बर'फ्रानो बहुद खम माने नायनाया बहुत खम दा आं बेखौनो सानो जुदि हारिमुखौ लाखिनो थाखाय जोंनो ओंखारदोंबा मानो नायफैनांगौ बर'जों बर' गावजों गाव खिन्थु मालायनि थियेटार हारसाफोरनि थियेटारबा एकदम लैहोर थांनानै नायो मानि थाखाय आरो जोंनि बर'खौ मानो खास्रि बिस्रि बिदि खालामो दाने जोंनिया ओरैबायदिबो मिसकनसेपसन दङ जोंनिया ओरैबायदि जायो माने बर'नि थियेटारा नायजाथाव नङा माने मोनसे गोजौ थाखोनि नङा मानोना दस्रा जातिना माने गोजौ थाखोनि बेवहाय गोबां भेलुएबल एक्टर एक्ट्रिस थायो होनना बुङो नाथाय बेबायदि कनसेप्टखौ जों गारनांगोन मानो होनोब्ला जोंहा दिनै मिरु जिरोब्लाबो गंनैल'सो बर' थियेटार आं मिथिनायाव दङ बेखौ जों अनसायनांगोन आरो लोगोसे नोंथाङा जि बे थियेटाराव दङ बेथ' दिनै माने मा होनो गल्डेन जुबलि जानो थांगासिनो दङ बे बिथिङावथ' गोबाव माने स्ट्रागोल खालामबोबाय बिथांमोना बर'नि हारिमुखौ स्पेसियेलि नोंथांनि जा बिगोमा दङ नोंथांमोननि बे बिथांखौ आं मोजाङैबो सिनायो थ' बिथांनि बे नाजानाया 50 बोसोरालागै जाफुंथों लोगोसे दिनैनि मोगा मोगि आयदायाव नोंथांनिफ्राय गोबां खोथाखौ मिथिबाय थ' बे बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय स्पेसियेलि नोंथांनिसिम रोजा रोजा महिलारि वाइड एंगल चेनेलनिफ्राय बावहरबाय लोगोसे आं नोंथांनि गोबां फिल्मखौ बा एलबामखौ नायबोदों लोगोसे आं स्पेसियेलि नोंथांनि जोबोर मोनसे गेदेर फेन आरोना फेन बुंनांगोन ओमफ्राय इयुनाव नोंथाङा बेबायदिनो मोजांनिख्रुइ मोजांसिन जालांबावनो हाथों बा थियेटाराबो सोलिलांबाय थाथों नोंथांनि पार्सनेल लाइफआबो सोलिलांबाय थाथों फिल्म इन्डास्ट्रियावबो नोंथाङा नांजाबलांबाय थाथों बेबायदिनो जों नोंथांमोननिफ्राय गोबां सिखायनो दङ जोंनि माने इयुन जेनेरेसन जाखांबोगोन महरगि दङ बिथांमोना सिखायनो दङ आरो नोंथांमोना बे बिहोमाखौ होलांगोन होनना आसा थाबाय लोगोसे दिनैनि बे मोगा मोगि आयदायाव नोंथांनिफ्राय माखासे खोथाखौ मिथिनो हाबाय लोगोसे महिलारि वाइड एंगल चेनेलनि माखासे नायगिरि नोंथांमोना मेडाम पाम्पलिखौ नुनो मोनबाय नोंथांमोना गोबां फिल्माव नुदोंमोन बा थियेटारावबो माखासे नुबोबाय बे बिथिङाव दिनै लाइभ नोंथांमोना नुनो मोनबाय स' बेनि थाखाय मेडामखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय लोगोसे नोंथांनि खुगानिफ्राय मोनसेखौ बुंहोनो आं सानदों नोंथाङा महिलारि वाइड एंगल चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो खावलायनो महिलारि आदानि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम जाहाथे थांनानै थाथों बिसोरबो आरो आं बेखौनो होनो सानो बयबो रायजो राजाखौ आरोना प्लिज अननानै एटलिस्ट थियेटारखौ नायोबा मोजाङै जिरायनानै नाय मानो होनबा बेहाय गथ' गथाय बोराय बुरि आयं माने गासिबो जेनेबा आबै आबौ माने गार्जेन होनबा जोंनिफ्राय देरसिन आइ आफा बयबो नायफैयो स' किसुमान हौवासाफोरखौ आं बुंनो सानदों जे एसे थाल ला रायलायनाय भाषा बे बुस्थुफोरखौ एसे थाल ला जाहाथे नोंसोरखौबो गाज्रि दा सानथों आरो मानो होनबा दानि मुगायाव ओरैबायदि जायो जे आं बेखौ होनो सानदों गासिबो नोंहा टाइम लागोन माने किसुमान हौवाफ्रा ओरैबायदि गाज्रि भाषा बुङो जोंबो स्टेजाव जेला गाखोयो जोंबो खोनानानै मा रागा जोङो ओमफ्राय जेनेबा जोंखौ बुंबाय एटलिस्ट गावनि बिमा बिफाखौबो सान गावनि न'खरनि माने बिदा बिनानाव बेखौ सान जोंबो सासे बिमा बिफानि जोंबो फिसा जोंनाबो बिदा फंबाय गासिबो दंजोबो बिब' बिनानाव बेखौ एसे सान जे नोंसिनि खाथियाव सासे एसे गिदिर मानसि जिरायदों बिसोरखौबो एसे धैर्य माने बिसोरबो लाजिगोन ना आरो बुंनायनि आगोल एसे सान जे बिमा बिफा नायदों बिब' बिनानाव नायदों बे बुस्थुखौ एसे सान आरो माखासे हौवाफोर दं आं गासिबो हौवाफोरखौ बुङाखै किसुमान हौवाफोर दं आरो माखासे लोंनाय जानायजों थाल थाया बुंनायफोरा रावफोरा बेखौ एसे थाल लानानै रायलायबा मोजां मानो होनोबा जोंखौ बुंगोन जों स्टेजाव गाखोगोन जों जेबो मोना खिन्थु बे साइडनि मानसिफ्रा गाज्रि मोनोना
खिन्थु गावसिनि बुंनोसो हाया साइडनि मानसिफ्रा बुंनोसो हाया खिन्थु गाव गावबागावनि रेसपेक्ट गाव गावबागावनि मान सन्मानखौ गाव गावबागावसो लाखिनांगौ दा बेखौनो आं होननो सानो खावलायो गाज्रि मोननाङा रायजोफोरा आं बेखौ होननो सानो जे एसे धैर्य हमनानै नाय किसुमान हौवाफोरा बेखौनो आं होननो सानो नायफै जोंनि सोरां मन्जु थियेटारखौ बयबो नायफै लैहोर आरो हारिमुखौ जौगानो थाखाय हारिमुखौ लाखिनो थाखाय जों ओंखारदों जेला गासिबो रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायो नायफै अनसायफोर जों आरो बिनिफ्राय साबसिन हामसिन खालामनो नाजालांबावगोन थिगानो दङ मेडाम पाम्पुलिया मोनसे मोजां मेसेज होदों नोंथांमोननो जाहाथे बिथांमोनाबो सासे एज ए रल खालामनानै जा बा मिसइउज लेंगुवेजफोरखौ खोनायोब्ला दुखु मोनो आरो जों बर'लाय ज'आनो मानो होनबा बेवहाय जोंहा गोबां बिमा बिफा सोमोन्दो थायो नोंथांनिख्रुइ देरसिन थायो बे मिसइउजखौ बाहायनो नाङा लोंला जालानि नामाव दिनै गावबा गावखौनो सिनायथि होनो नाङा कारन होनोना खोन्थायावनो दङ माने निजेनि सिनायथिया बेबहारावनो दङ होननानै स' बेवहाय मेडाम पाम्पुलिया गोबां भेलुएबल मेसेज होबाय थ' नोंथांमोना बेखौ मानिनानै सोलिगोन लोगोसे फैबाय थानाय समाव जोंनि बे थियेटार जगतखौ नोंथांमोना अनसायना लागोन बे बिथांमोना जेला गावसिनि दुखु खस्थ' जारलाखौ गारनानै न'खरखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि हारिमुखौ सिबिनो ओंखारबोबाय जेला जोंबो नायनांगोन कारन जोंनि बे बर' थियेटारफोरखौथ' गुबुन हारिया खमानो नायो होनबाबो बुंनांगोन थ' बे बिथिङाव नोंथांमोना नोजोर बोदो लोगोसे बे थियेटार जगतनि आब' पाम्पुलिनि जा जार्नि बेयो मोजांनिख्रुइ मोजांसिन जालांथों लोगोसे इयुनाव बेबायदिनो साबना हामनासिन जोंनि हारिमुवा जाहाथे ग्लबेलाइजेसन खालामनो हायो मुलुगनां जानो हायो बेखिनिखौ आसा थिनानै दिनैनि बे मोगा मोगि आयदाखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों